Blog video laबोया बेसेबा गोबावसिमोन आङो दा आं थांनो नागिरदों रुनिकाटा आसाबारियाव मोनसे आर'ज खोथि होननाय दङ गुरु ध्यान बेयाव आं थांनो नागिरदों आंबो दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन माबायदि जायो नायनोसै आं थांनो नागिरबाय होमबा थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थाबायगासिनो ससे थाबायनांगौ लामा नायजाया जों अखा हाबाथ' हाब्रु जाजोबो सानदुंआ बा फुंनिफ्रायनो जिबाथारबाय माथो ससे थाबायनांगौ गारियाथ' हाबबोआ जाहैबाय ससे थाबायनोसै ओमफ्राय गाखोनोसै गारि रिजार्भ लाखाबाय मालाय नागिरदों नोंसोरो मालाय नागिरदों आसाबारियाव थांनो नागिरदों आसाबारियाव थांनो आसाबारियाव मालायगोन बाहाय लामाया डेन्जारसो रुनिकाटा बाजार मोनफैबाय जोङो दा नै एसे इन्टारेस्ट लानोसै रुनिकाटा बाजार मोनबाय बबेथिं लायो रुनिकाटा बाजार मंगलबार बाजाराव बबे साइडथिं दोनथ'दो खरस खालामनो नागिरबाय नै खरस खालामगोनसै खरस खालामनो आपेल लानो नागिरबाय नै आपेल लानो नागिरबाय एक दा दो आमगुर tinggal mana mas buatin yang berani menang lukis ya selawan yang kurang apel lawan apel lawan हम दो दिन मिले pilih Runikata Bazar Mongolbar बारा गोजान गैला मोननोसै ससे थांबानो मोनसिगोन दा मोनफैबाय थांनोसै मा लाखो मालाखो लादो थांसै दा थांसैना सिङाव हाबनोसै माबायदि माबायो सिङाव हाबसै गेट मोनबाय इंलिस मिडियाम स्कुल हस्टेल दोनो